हाग्रामा महिलारिया 17 बोसोर सम मोनबाबो बिटिसिखौ ग्रेड बानायनो हायाखै स्मॉलसो बानायदों 17 बोसोर सानसे मोनदोंमोन हाग्रामा महिलारिया ग्रेड बानायनो हादिया स्मॉलसो बानायबाय आरो गोदानै मा ग्रेड बानायनायनि फर्मुला दं आं मिथिया हाग्रामा महिलारिनाव मा ग्रेड बानायनायनि फर्मुला दंबावो आं बेखौ मिथिया आरो गोदानै मा ग्रेड बानायनायनि फर्मुला दं आं मिथिया बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि एबा इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ 17 बोसोर सानसे मोनदोंमोन हाग्रामा महिलारिया ग्रेड बानायनो हादिया स्मॉलसो बानायबाय आरो गोदानै मा ग्रेड बानायनायनि फर्मुला दं आं मिथिया गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंबावदों 14 नं चिरांदुवार बियाबाव आगुनि समावबो इउपिपिएल दोलोआनो देरहादों जानो गोनां बिटिसि बिसायख'थियावबो 14 नं चिरांदुवार बियाबाव इउपिपिएल दोलोआनो देरहाखागोन 14 नं चिरांदुवार बियाबनि रायजो राजाफोरा इउपिपिएल दोलोखौ मोजाङैनो अनसायनानै लादों मानोना थांनाय 5 बोसोराव चिरां जिल्लायाव जों गोबां मोजां हाबा मावदों हा हुनि जेंनाया सुस्रांजानायजों लोगोसे लामा सामानि जेंना आरो गोबां जेंनाया सुस्रांजादों चिरां जिल्लायाव रायजो राजाफोरा गोजोन मोनबाय रैखाथि गोनां थासारि मोनबाय फिन खनसेबाव गावनि हारिनि गेजेराव आरो मालाय हारिनि गेजेरावबो खौसेयै संसार जानो हानायनि थासारि फैबाय हाग्रामा महिलारिनि हेंथायै बिसायख'थि बादायनो खाम्फा बरगयारिया 14 नं चिरांदुवार बियाब आरो देबोरगाव बियाबावबो नमिनेशन होदों मानोना खाम्फा बरगयारि बिथाङा सासे उन्दै लिडार नङा होननानै बारग' गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंबावदों मख'नो गोनांदि 14 नं चिरांदुवार बियाबाव इउपिपिएल दोलोनि गेदेरथार सुबुंगौमा हाबाफारिबो लानाय जादों बे हाबाफारियाव इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव सा 300नि बांसिन बिपिएफ आरो बिजेपि दोलोनि मददगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव हाबदों चिरांदुवार समष्टिया जोंनि बयनिख्रुइबो मोजांसिन समष्टि बेवहाय आगोलावबो जों देरहादों एबारबो जों देरहागोन चिरांदुवार ओनसोलनि रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौ जोबोद मोजाङैनो बरायदों मानोना चिरां जिल्लायाव थांनाय 5 बोसोराव जों जोबोद मोजां खामानि मावदों आरो चिरांदुवार समष्टियावबो जों जोबोद मोजां खामानि मावदों हा हुनि जेंना बेवहाय सुस्रांनायजों लोगोसे लामा सामा गोबां दैनि जेंना गोबां सुस्रांजादों आरो जिखिनि आद्रा दङ बेखौबो जों सुस्रांगोन आरो बयनिख्रुइ गिदिर बाथ्राया जे रायजो राजाफ्रा गोजोन मोनबाय रायजो राजाफ्रा रैखाथि गोनां मोनसे जिउ मोनबाय रायजो राजाफ्रा दिनै फिन खेबसेबाव खौसेयै संसार जानो हानाय मोनसे थासारि फैबाय गावनि हारिनि गेजेरावबो मालाय हारिनि गेजेराव दा बे आगोलनि समाव बे चिरां जिल्ला बायदि समष्टियाव गोबां खस्थ' मोनदोंमोन रायजो राजाफ्रा जिहेतु मोनसे गोजोन थासारि फैबाय बेनिखायनो दिनै चिरांदुवार समष्टिनि रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोदों बर' आदिबासि राजबंसि बयबो हारि गुरखा ओंखारबोदों दा बे समष्टियाव खाम्फा बरगयारि बिथाङा गोबां भटआव बिथाङा देरहासार जागोन सार खाम्फा बरगयारि बिथांखौ हाग्रामानि गेजेराव मोननै बिजाबाव जोंनि पलिसि नङामोन बिथांनिनो पलिसि दा बिथाङा जिहेतु खाम्फा बरगयारि बिथांखौ फेजेननो फैबाय खाम्फा बरगयारि बिथाङाबो सासे उन्दै लिडार नङा दा नंखायनो बिथाङाबो गिदिर लिडार हिसाबै देबरगाव समष्टियाव बिथाङाबो नमिनेशन होदों आरो देबरगावआवबो 14 चिराङावबो खाम्फा बरगयारि बिथाङा गोबां भटआव देरहादों हाग्रामा महिलारि बिथाङा मेक बिटिसि ग्रेड एगेन होननाय मोनसे स्ल'गान 17 बोसोर सानसे मोनदोंमोन हाग्रामा महिलारिया ग्रेड बानायनो हादिया स्मॉलसो बानायबाय आरो गोदानै मा ग्रेड बानायनायनि फर्मुला दं आं मिथिया